लोगोफोर नै मैना फख्रियाव थांनो ओंखारदो दे दिनैनिफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम आरोना नै जोंहा सिगाङाव ज'दो सानैबो ओमफ्राय नै गथ'फोरा थांगासिनो इनिफ्राय सिगांनि भिडिअफोर लानो नाजागोन आरोना लोगोफोर जेखिनि हायो सोरबाफोर थाङोबा लोगो हमबानो जाबाय दे सोरबाफोर थांगासिनोबा दिनैसो फार्स्ट टाइम आरोना लाइन जाबाय दे लोगोफोर नै गारिया उनावबो दङ आरोना उननिखौ देखायनो हाला आगैया सलायनाय गारिखौ आयु लाजिसोयो थाखोमालायबाय नै जोंना गारिया फुल जानानै दोनखायो बेखिनिया थांग्राया बेनिफ्राय आरो सिगाङावबो दोनखायो गारिया उनावबो दोनखायो जोंना गारिफोरा लाइन जाजोब्बाय नै गाइस मwnby welcome to mwina फख्री मिल गया भाई मिल गया ये जोंनि गारिखौसो न सोरो राजा नै इनिफ्रायनो लाइन पाथिबाय गारि दोननाया जोंनि गारिया लाइन जाजोब्बाय लोगोफोर नै थांना मोनगोन ना मोनलाहाय गोजौसिन सोखादो दे जोंनियाबो गारिखौ जोंनिफ्राय फैनाय गारिफ्रा थाबायनाया जोंना जागायबाय लोगोफोर मैना फख्री बे आंना फिसासा नै गाइस ससे थाबायनायावनो आथिं बायखादो नै दा थाबाय थाबाय सिंखौ मोनफैबाय आरोना माने बुहुद दंबावो मोनाखैयानो मेंखाबाय लोगोफोर मा हाजो गाखोबावनो आरो मेंखाबाय नै थाबायनायानो जायाखै थाबायदो लोगोफोर बहुत मेंगासिनो लायोलाय लायो मोखांनियाव ना दाफैना खुलुमनो दाफैना खुलुमनो नामा बिबार नांसिगोन ने आखाइखौ नै लोगोफोर मोनबाय आरो मैना ini akan kuno nih ada nih kamera picture mana begini kita apa lang masih nara asal dah nasi sabai nasi ini
लोगोफोर थाबायनानै हा बोरै बोरै मोनदों खोन्थाहरलाय थाबायनायनि सेहेरानो बेलेग जाखादों थाबायनायनि गोथावानो आलादा खालियाव आं गोलाव गोलाव लानांगौ थाबायनांगौ इमान गोजौआव दोङो जों दा माया दावखोनानै दोननायाव लोगो नाहरनो नै गाहायनिफ्राय सान्दुंआ मोख्लोंजोबदों जाहोग्रोन दे इसोर भगबान भम्बले बाबानिल' नाम लाले हाया इमान गोजौ दंखायो माइनावखौ होसोलांदों आङो लादोबासो गाखो मोनफैबाय बाबा बिखाया देन्जार मावखायोलै गाखोना एसे मोनफैबाय आरो ना माने मार गोजौ दावखोनांगौ ओमफ्राय जेबो जाथ'वाखै जानाया ओमफ्राय नैयाव थाबायनायखिनिखौ प्लेन मोनदों आरो ना लोगोफोर नायदे लोगोफोर बिथिं हाजो गोजा आरो ना माने हाजोआवनो थाबायखानांगौ नालाय मन्दिरा मोनबाय दं फैनानै एसे मोनफैबाय नै थाबायनांगौ नांथ'सैलै मोजां ससे गाज्रि लामायाबो नै गाइस बेनो आरो ना मैना फुख्रि होननानै नायनो होननानै फैनाया इमान गोजौ दावखोबोनानै खिनि आरो ना बेनो मन्दिरा इनो फैदोंमोन बेनो मैना फुख्रि होनबाय थानाय आरो ना लोगोफोर दैया राना ना हांसो राजा ओइ माबा हाग्रानि Laki-laki mah. Udah sok, anak itu, Pak. Kondisi mwnby nanti. Nasi kau deh. Siapa sih yang akan apa nih? Ada apa? Masuk lagi.
मानसिया दङ गोजा समखौबो होजोबदों नै लाखादो बेखौ सेलागै बुजायाखैमोनलाय Mana talangan deh? Semua nak khulumnw babi. Aku lu nggak? Kamsia? Lu nggak? Lu nggak? Aku rak. Ini beri kak deh. Lalu. khulumnw दासो लोगोफोरनि फार्स्ट टाइम आरोना नै मोनसेयाव खुलुमनो मोनासै बारो मोननै खुलुमखांबाय मोननै खुलुमनानै ओमफ्राय नै बेयाव मोनसे दंबावो आरोना नांगौ बेखिनियावनो दंजोबो आरोना नै मेन बेयो मन्दिर बेनिफ्राय दानोथ' देखायबोजोब्बाय नालाय सिगाङाव जिखिनि खुलुमनांगौ बेखिनियानो बेयाव बाथौ दङ बैथिं शिब दङ आरोना बैथिं दङमोन बिथिं गाहाय नुला गोजौनिफ्राय दाउखौबो नांगौ बेखिनिखौ खुलुमनो थाखाय बेयाव मायाव जिनिस थांना दे मादै गायथाना लांफिनसै लोगोफोर थांफिनसै आरोना जाबाय खुलुमनाया थांफिननोसै न'आव जाबाय ना खुलुमनाया थांफिननोसै आरोना बिदिनोसै बबेयाव आरो सायाव मा दंबावो थांफिननो ओंखारबाय फायसनबाय थांफिनगासिनो दा बिथिंसो थाङो नामा दैयाव दावखोनायाव हाया हाया जालायथारदोंमोन ओमफ्राय नै दा थांफिननायाव जेबो माबा गैया आरोना बिखा मावलायनाय जायाखै दा माने खारगोन रखम जाना दङ आथिंफोरा दावखोनायनिफ्राय गाहायथिं गोलैलांबाय नालाय दयनायाव मोनबाय नै जेथिया नै थांनायाव थाबायनो हाथाराखै नोङो फैनो हाथाराखै सेरसेयाव 50 थाखानो सेरसेयाव 50 थाखानो एसे सोरबाया लानो हागोन बेयाव थाइजौखौ लकेल माल जोंनिया गाखोनाय गारिया बेयो ओमफ्राय बाखिया बेखिनिया सिगाङाव दंजोबो थांफिनना मोनफैबाय आरोना गारियाव नै मानसिफोरखौ नेदो दा नै लोगोफोर बिथिं दै बोहैनाय दं आरोना औ खाथियावनो थांनो गिखादों आङो ओइथिं नुदोंना मोजां नुदोंना दै गैया सं ओइ दासो बोहैदो दैया दासो बोहैदो इनि नाव दासो फैखादो दे एन्जय गथ'आ नै गोलैलांनो गोनांबा मोनखानाय नङा आरो थांखागोन दैया दासो बोहैदो दै गैखायामोन दै गैयामोन ना होमबा दै फैदो नामा दासो दै फैदो नै जोंनिया लाइन बाथिबाय गारिया
लोगोफोर बे सिगाङाव थानाय गारिया जोंनिफ्राय थांनाय गोजा आरोना जों माने बुजायैनो थांदों ओमफ्राय उनथिंबो नाहरनानै लाबानो जाबाय आरोना उनथिंबो गारियानो गारि आरोना माने आलादा गारि गैया आरोना बेलेगनिफ्राय फैसननाय बिदि गैया जों माने जमायैनो थाखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय लाइन जानानै फैनाय जादों आरो Bobisnya dong, kira kira deh, jilang aja sini bener nih. Oh, kalau lah. Baik, sini petang nih karya. Finally जोङो जोंनिफ्राय फैनानै सफैबाय आरोना ओमफ्राय बे फिल्डआव जोङो गारिखौ लाखिबाय माने ओंखाम संदो जाहैबाय खिसारि जोंनि थाखाय गासैनिबो थाखाय आरोना बेयावनो जों दा थांनोसै थाबायबोगासिनो लोगोफोर लाइन पाथिजोबदो सिगाङाव ओइ मोनहैबाय आधा दल' थानाय नङा इयो ओंखाम जानो जिरायबायानो लोगोफोर नै बेयावनो ओंखाम जाफैबाय आरोना जोङो